दिनै 2 अक्ट'बर, हादरारि बिफा महात्मा गान्धीनि 150थि जोनोम सान आरो मुलुगनां अहिंसायारि सान। बे सानखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर जिल्लानि अनसुमै गोजौ हाइ स्कुलाव खुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै आङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानानै दुलाराय बर' माहारिनो खावलायनो लुबैगोन जेन महात्मा गान्धीनि जि अहिंसानि मोन्थोर आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां, बे सानस्रि आरो सिमांजों बर' माहारिया दावगालांनो हाथों आरो इयुनाव जोंनि माहारियाव गोजोन, खौसेथि, गोरोबलायनाया फैथोंसै। जायफोर बर' लाइमोनफोरा दिनै हाथियार हमनानै सोमावसारनायनि थाखाय ओंखारलांदों, न'निफ्राय गोजानाव थाहैदों, बिथांमोनाबो जेन फैफिननानै गोजोनै सावरायनाय आरो बर' माहारिनि जौगानायनि थाखाय, हादरनि जौगानायनि थाखाय गुबै थांखिसिम फैफिनो, आं बेखौ खावलायनो लुबैदों। आरो लोगोसे आसा खालामदों जे दिनै बर' माहारिनि गेजेराव जि सरसा सोलिबाय थादों, राजनैतिक भाबै बर'फ्रा खौसे जानांगौ आरो बर'नि माहारियारि आफादफोरनि गेजेराव मोनसे खौसे जानायनि जों थांखि बिथांखियाव सहैनांगौ। बे बेलायाव जाहाथे बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दं, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर'नि जेसेबां आफादफोर दं, सोमावसारगिरिफोर दं, बिथांमोना बयबो खौसेयै बे बेलायाव आवगायबोयो आरो बर'फोरा गोरोबनो लुबैबाय थानाय माहारियारिनि जि लुबैनाय, बेनि मोनसे जाफुंसार महरखौ मोननो हायो, बेखौ आं खावलायबाय। आरो दिनै बर'फोरनि गेजेराव गोबां जेंनाफोर दं। बेनि गेजेरावनो सौग्राव फैनाय गोदान मोनसे जेंनाया जाबाय, भारत सरकारा फैगोन बोसोरनिफ्राय हादरनाङै नेसनेल इडुकेसन पलिसि, थामहिनबा राष्ट्रिय गोदान मोनसे सिक्खा निति लाबोनो नाजागासिनो दं। आरो बे सिक्खा नितिनि गेजेरजों गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि दाथायखौ सोलायनो नागिरदों। बे हिसाबै फैगोन बोसोरनिफ्राय गोदान सिक्खा नितिया बाहायजानाय लोगो लोगो मेट्रिक आनजादा उथिलांगोन। बेनि सोलायै 9, 10 आरो 11, 12खौ सेकेन्डारि इडुकेसन, थामहिनबा हाइ स्कुलनि थाखोआव लाबोफिननाय जागोन। सिगांनि जि इडुकेसन सिस्टेममोन, बेयाव मेट्रिक आनजाद उथिनायनि उनाव आरो गोजौसिन सोलोंथाइ लानाय, डिग्रि फरायनायनि सिगाङाव हायार सेकेन्डारि होनाय मोनसे कर्स दंमोन, बेखौ फरायनांगौमोन। दा बर' मिडियामाव फरायनाय फरायसाफोरा बे हायार सेकेन्डारि कर्सखौ साइन्सआव फरायाब्ला डक्टर एबा इन्जिनियारिं लाइनाव फरायनो हायामोन। खिन्थु गोदान सिक्खा नितियाव जिहेथु 9, 10जों लोगोसे 11, 12खौ हाइ स्कुलाव लाबोफिननाय जागोन, अब्ला बर' मिडियामाव फरायनानै हाइ स्कुल उथ्रिनाय, थामहिनबा सेकेन्डारि स्कुल पास जानाय लोगो लोगोनो थोंजोङै बियो डक्टर, इन्जिनियार बायदि आयदायावबो फरायनायनि खाबुखौ मोनसिगोन। गतिके बेनिखायनो बे खाबुखौ जों लानो थाखाय आवगायनांसिगोन आरो बेनि थाखाय बर' मिडियामखौ 11 आरो 12सिम जों दावगाहोनानै लांनांसिगोन। दा बे आयदाखौ लानानै जोङो आसाम सरकारजों रायलायदों। आसाम सरकारा इन प्रिन्सिपोल बिथांमोना बेखौ खालामनायनि थाखाय सिमान लादों, बिथांमोना मदद होगोन होननानै खोथा होदों। दायो बिटिसि सरकारनिफ्राय बे बेलायाव मोनसे काउन्सिलनि थांखि आसाम सरकारा लुबैदों, सोलोंथाइ बिफाना। बेखौ दिनैसिम बिटिसिनि काउन्सिला थांखि आजावनानै दैथायहराखै। बेनि सोमोन्दै गाबोन 3 अक्ट'बराव बिटिसि एसेमब्लियाव मोनसे गोनां सावरायनाय लेंहरदों। आसा खालामदों बेयाव बर' बिजोंखौ हायार सेकेन्डारिसिम, थामहिनबा 11 आरो 12 थाखोसिम दावगाहोनायनि थांखिया जाफुंसार महर मोनगोन आरो बेनि उनावनो एनइपिजों जोङो बर' मिडियामखौ 11 आरो 12सिम लांनो हासिगोन आरो लांथारनांगोन। आरो बेखौ जुदि लांनो हायाब्ला, जुदि थाखो 8सिम, थामहिनबा एमइ स्कुलसिमल' बर' मिडियामखौ लाखियोब्ला, अब्ला कलेज आरो इउनिभारसिटियाव बर' मेजर आयदाया, इलेक्टिभ आयदाया बा एमआइएल आयदाया थाहैनाय लोगो नङा। लोगो लोगो आसामनि गोबां कलेजफोराव आरो इउनिभारसिटियाव खामानि मावबाय थानाय प्रफेसार, एस'सियेट प्रफेसार आरो एसिस्टेन्ट प्रफेसारफोरा भलन्टियार रिटायारमेन्ट लाजोबनांसिगोन बेबायदिब्ला। गतिके एइट सिडुलाव। हाबनाय राव हिसाबै जोङो बर' रावखौ जौगाहोनांगोन। गोबां बर'नि सानगोरों मेलेमजिबि मानसिफ्रा बुंबाय थादों, बर' मिडियामखौ हायार सेकेन्डारिसिम डेभेलप खालामोब्ला बर' कुवालिटि गोनां फरायसाफोर ओंखारनाय नङा होननानै। जुदि इंलिस मिडियाम लाजोबनानैनो कुवालिटिया ओंखारोब्ला दिनै नागालेण्डआ, दिनै अरुणाचला, दिनै मेघालयनि स्टुडेन्टफोरा जेरावबो रोंखा राखा जानांगौमोन। खिन्थु बेहायबोथ' पास जानायनि पार्सेन्टेजआ दिदोम, माने 100% जाफुंसार जादों होननानै जों रेकर्डआव मोननो थाङा। थ' बर' मिडियामाव फरायनानैबो बे बिटिसिआव बा आसाम नाङैनो बर'फ्रा इंलिस मिडियामाव बा प्राइभेट स्कुलाव फरायजोबबानो जे 100% बे माने कुवालिफाइड मानसि ओंखारगोन, टेलेन्टआ ओंखारगोन, बे नङा। बर' बिजों फरायनानैबो जों गोरों लाइमोनफोर ओंखारसिगोन, बेखौ जों मिजिंथिनो हायो। आरो गुबुन मोनसे बे सनितपुर, बिश्वनाथ आरो धेमाजि जिल्लानि मोनसे गोनां जेंनाया जादों, बेहाय गोबां बर'फ्रा हादान ओनसोलाव थायो, फरेस्ट एरियायाव थायो। दा बे फरेस्ट एरियायाव थानाय भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय गोबां हा बिफाननिफ्राय, हाग्रामा बिफाननिफ्राय बे अजद गैयै बिलाइखौ मोनैनि थाखाय, न' अबजेकसन मोन एनअसि मोनैनि थाखाय प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसा दाबो जाफुङाखै। जों सरकारखौ दाबि खालामदों जे डिसेम्बर मासनि गेजेरावनो प्रभिन्सियेलाइज खालामजोबनांगौ। आरो दिनैनि बे सतिया समस्तिनि सिङाव थानाय अनसुमै हाइ स्कुलाव जि गान्धी जयन्ती फालिनाय जादों, बेयाव सतिया समस्तिनि बिधायक थामहिनबा एमएलए बिथाङा बाहागो लानानै सतिया समस्तिनि आन्दाराव थानाय बर' मिडियामनि जेसेबां भेन्सार फरायसालिफोर दं, दा बे भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एनअसि होनायनि बेबस्थाखौ लागोन होननानै बिथाङा दिनै रायजोआरि मेलाव खोथा होदों। जों आसा खालामदों जोबोद गोख्रैनो बे जेंनाखौ जों सुस्रांनो हागोन।